दासो ओंखारनाय लोगोफोर बियो नै बे सिगांनि थालांनाय नै बिसोरो गासिबो सिगांनि थालांनाय गोजा नैबे कादकनाथ दाउ नैबे काकि केम्बोल दङ वाइट पेकिन दङ दाउआ ओमफ्राय दाउ गुफुर दङ कादकनाथ दाउ गोसोम दङ बेदर गोसोमा गोसोमनो ओमफ्राय नैबे एकदम लकेल पियर देसि बेयो हांसोआ ओंखारबाय नै बियो पियर देसिया ओंखारग्रोबाय सिगां दङ नै ओंखारगासिनो नोंथांमोननो देखायनो नै मेसिना बेनो नै नै ओंखारगासिनो नै आरो आं नोंसोरनो एसे बख'ना दिन्थिनि नै खुगा स्रुं स्रुं जाबायना नै बियो नै बे ओमफ्राय नै ओंखारबाय आङो ओंखारखांनाय खावसेयानो ओंखारजोब्बाय नै ओंखारहांबाय दाख्लै माखासे ओंखारदोंमोन ओमफ्राय जाखिनि ओंखारदों बेखौ नैबे सिङाव दोनदों नै दासो ओंखारगोदान बियो बे हांसो फिसाया नोंथांमोना नांगौबा थाब अर्डार खालामदो एकदम पियर देसि अर्डार खालामनो माने अर्डारा दा माखासे खिनिया दंखाजोबो ओइ फांखा दं नै गुफुरनो गिदिरनो नै फांखा गिदिर बियो ओमफ्राय दायो फिसा सौफ्लंजोब्बाय आरो गोरलैनो नोंथांमोना दा नुवाखै बेखौ फिसा सौफ्लंजोब्बाय नै गोरलै नुबाय दा नै नैबेथ' गल ओरै सोर गिदिं सौफ्लंनानै गोरलै आरो बे गाबोनसिमाव ओंखारजोबसिगोन बियो नैबे गोरलैथारनि दासो ओंखारगोदान आगै बाबु ओंखारगोदान ना बिसोरो बाव दंजोबो नै बिदै बेसेबां नांगौ मोनगोन लोगोफोर अर्डार खालाम बोरै बबाव थांखो नै बेवहाय बे जि गिसिखौ मानो दोनदों होनबा गाहायाव बेथ' मेचिन जाहैबाय नैबे नै दै बे दैया एसे गुदुं जानांगौ आरो बे मेचिनजोंनो नैबाव दोनफाबाय थानांगौ बे हिट जाफानांगौ आरो बे दैखौ स्प्रे मारिनांगौ नैलाय बिदि नैबेहाय मारिनांगौ आरो माने दा हिउमिडिटिनि थाखाय मारिनांगौ आरो अभार गरम जायो नालाय बेखौ नैबे जि गिसियाव बाहाय गिसि जानायनि आरो बियो खफ' जानानै उरायनानै दाउदैयाव नांनायनि बहुद ट्रेनिं सोलोंग्रोनांगौ लोगोफोर बे फांखाया ओमफ्राय बे फांखा गिदिर होनाया जाहैबाय गरमजों बे सिङाव गुदुं जानायखौ बुखांनांगौ दा नै टेम्पारेसारा 36ल' दङ बेखायनो गाबदों बिदि थिकनो ओमफ्राय दा फिसाया बेरबाय नालाय नैबे हिउमिडिटिनि बियो बे हिउमिडिटिया 75नि आसपासाव थाबाय थानांगौ आरो फिसा ओंखारनोसै समाव ओमफ्राय बिदै सोजेननायाव आलादा जानांगौ हिउमिडिटिया एसे खमायनांगौ आरो दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो बिराद गोबावजों दिनैसो इउटुबाव लाइभ फैदों आं नोंथांमोननि सिगाङाव कारेन्ट थाङोबा बिराद गाज्रि जायो बेखायनो नै बिदि इनभाइटार नांगौ नै आं इनभाइटारखौ मोननै जाबखायो बेलाय नै चार्ज जागासिनो मोनसेया फुल चार्ज जाबाय नै मोनसेया बै गोजाया जाथ'वाखै बेटारिया मोननै आरो नै बेलाय बे गिदिर बेटारि गिदिर मोनसे ओमफ्राय बेबो गंसे नै गिदिर दंखायो बेटारिया बिदि आरो ओमफ्राय नै दाउआ गुफुरा दासो ओंखारहांदों दे नैबाव खैथा ओंखारखोथाय दासो ओमफ्राय बे सिङाव मेसिन सिङाव दंबावो मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठ नयथा दं बेवहाय नै नैबे प्लेन सिटखौ बिदि दोननांगौ नै दाउ दोनोबा 2.5 फुट नांगौ ओमफ्राय हांसो दोनोबा 2 फुट गोजौ नांगौ आरो बेबायदि ओमफ्राय नैबे कारेन्ट बे गोजाया 100 वाटनि बाल्बखौ बेबायदि सावना दोननांगौ माने गुदुं जानायनि आरो जाहाथे बिमा गैया नालाय बे दाउआ ओमफ्राय नैबेखौ फिडार होनना बुङो फिडार दै लोंग्रा नैबे फिसानो बेवहाय दै होनानै बाव होनांगौ आरो दै लोंनांगौ नालाय बिसोरो नङाबा दस्रायाव होयोबा दैया एकदम सिलाजोबनानै गाङा सिलाजोबनानै थैयो आरो दाउसा फिसा मा होनो बेनिफ्राय हांसो फिसाफ्रा थैनो नागिरो आरो गोरलै समाव दैखौ बिसोरनि गाङाव सिहोजाया नालाय आदार होग्रा दङ हनै आं बाहायथ'वाखै ओरैजाय बैनि हनै बेलाय बाहायथ'वाखै दा दसे उनाव बाहायगोन दासो दोनजेनदों नालाय आं नैबे दै होग्राखौ बेखौ बायथारनांगौ आरो बेखौ नैबे जि साइडआव होनानै दोननांगौ ओमफ्राय नैबे आदार बेयो जाहैबाय गद्रेज होनो दे बे दानायानो गोरलै आरो माइरं इंखुर बायदि गथा फिसानो मानि दानानि सायावसो आदारनि सायावसो दिपेन्ड खालामो आरोना बे फिसा हांसो फिसाफ्रा आरो दाउ फिसाफ्रा
आदारा थिग मथन मोनजायाबानो थैनो नागिरो आरो बेखौनो बिराद थैदों होनलाबायसै आरो मानसिफ्रा दोननाया बेबायदि दोननो रोंनांगौ आरो गोरलै समाव 20 दिनसो दोननांगौ आरो बेबायदि हांसो फिसाखौ 10-15 दिन दोननांगौ दाउखौ 20-25 दिन दोननांगौ नै बेबायदियाव बिदि लाइट होनानै गोरलै समाव ओमफ्राय दैजों लोगोसे मोनसे भिटामिन होफानांगौ दै लोगोफोर मा होनना बुङो थाब ग्रथ जानांगौना बिसोरो माबा जायो इस आंखौ नायदों नैयो गोदाव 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 बिनि थाखाय मोनसे भिटामिनखौ होनांगौ गोरलै समाव नैबे नै भिटामिना नैबे नै लिकुइड आरो बेयो माल्टि स्टार होनना बुङो बेखौ दैजों लगायनानै होफानांगौ माबानो हांसोनो बा दाउनो फिसा समाव मिसिना बिराद गिदिर नै बिराद बुरजा सोजायो बियो हांसोबा बिदिनो 1800था सोजायो ओमफ्राय दाउबा 2000था बिदै सोजायो आरो नैबे सिङाव बे सिङाव नोंथांमोनहा बेखिनियानो नोंथांमोनहा दाउ हांसो फिसिनानै बुहुद थाखा खामायनो हायो दाउआथ' दा अबेबा अबेबा जायगायाव 400 केजि 450 केजि आरो गथायावनो बेखायनो ओरैनो थास्लायस्लाय दाउफोर 100था फियोबाबो 200ता 300ता बिदि फिसिनानै न' मोनसे लुनानै फिसिनो हायो आरो बाहेरायाव हगारनांलाया दाउफोरखौ न' सिङावनो बिदि दोनजोबनो हायो आं नै मेरला दं आंना फानहरजोब्बाय आङो दा ओमफ्राय बै न' मोनसेयाव दंबावो बिलायनो बिसोरो ओरैनो थालांलाबायनाय आरो आं फिसा फिसा हरो नालाय आरो बिसोर नै दाउ गोसोम बियो कादकनाथ दाउ बैसोर कादोरनाथ गोजा दाउआ गोसोम नोंथांमोनाथ' मिथिखायो कादोरनाथ दाउआ माबायदि दाम केजियाव 1300 1400 800 900 बिदि आरो बे गथायावनो दाउ गोसोमा बेदर गोसोम नै बिसोरो नै ओमफ्राय नैबे क्रस नै बियो ब्रयलार नङा दै बियो ओमफ्राय नैबे हांसोआव बुहुद जातनि दं नैबे फाख्रा इण्डियान रानार ओमफ्राय नै बिसोरो पियर लकेल ओमफ्राय नैबे गोमो मोआ नैबेयो मासेया बबे गोमोआ बे वाइट पेकिं बियो गिदिर गिदिर जागोन ओमफ्राय नै बिसोरबो बिराद मोजां आरो बिसोर बिराद पियर देसि बियो बिराद गिदिर गिदिर जागोन हांसोआ दा नै ओंखारजेननायावनो लुथ्रु लुथ्रु गिदिर गिदिर जाजोबखाबाय नै बे मैया ओंखारनायमोन आरो मैया मोनायाव ओंखारनानै थानायमोन दा एसे राखांबाय बेखौथ' बाहेरायाव बरनबाय आं बै मेसिन सिंनिया बै मेसिन सिङाव दङ दा नै बैलावनो बिसोर दासो ओंखारनायखौनो लावलाबायनाय बिदि थैनाय बायदि दङ आरो बेखिनियानो लोगोफ्रा आं दा बेखौ फोसाबथ'बाय दोनथ'बाय ओमफ्राय आं दै होनोसै दसेनि उनाव नै जोंना नङा बेनो नैबे गारिजोंनो नोंथांमोननो रोगाना हैयो आंना गारियावनो हांसोसो थाजोबो हांसो दाउ फिसासो बरथिकनो बेनो नै जोंनि न'आ नोंथांमोना मालाबा फैयोबा आन्दायफैयोबा पुर्निमा बाजार चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिकाटानि साहा फैनानै पुर्निमा बाजार नोंथांमोना लकेसनावबो मोनखागोन पुर्निमा बाजार होयोबानो चिरां डिस्ट्रिक्ट पुर्निमा बाजार आरो बेवहाय आंनि नामखौ सोंबानो आंखौ मिन्थियै रावबो गैया आरो बे जोंनि न' नै बेयो बै आंनि दे लोगोफोर बेखिनियानो ना दोनथ'बाय